बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनां रादाब। नोंथांनि नखरावबो 15 बोसोरनिफ्राय 17 बोसोर बैसोनि गथ'फोर दं नामा? जुदि दङब्ला बे रादाबा नोंथांनि थाखाय जोबोद गोनां। मोनसे फिसा गोरोन्थियानो नोंथांनि थाखाय गेदेर जेंना सोमजिहोनो हागौ। नंगौ, मोनसे फिसा गोरोन्थियानो बेंक केवाईसी, सरकारि साख्रि, सरकारि आसनि एबा सरकारा होनाय मुलाम्फाफोराव जेंना होनो हागौ। दिनै नोंथांनि थाखाय आधार बायोमेट्रिक आपडेटनि मोनसे रादाब लानानै फैदों। आधार कार्डआ भारतारिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोरमानलाइ जानानै फैबाय। सरकारि आसनिनि मुलाम्फा, बेंक एकाउन्ट खुलिनाय, सरकारि साख्रिनि एप्लाइ खालामनाय बायदि बायदि मावख'आरि खामानियाव आधार कार्डआ जोबोद गोनांथार। सोंथिया बेसोदि 15 बोसोरनिफ्राय 17 बोसोर बैसोनि गथ'फोरनि आधार बायोमेट्रिक आपडेट खालामनाया बेसेबां गोनां। UIDAI नि बादिब्ला 5 बोसोरनिफ्राय उन्दै बैसोनि खुदियाफोरना बायोमेट्रिकनि अनगायैबो आधार कार्ड बानायजायो। सासे गथ'नि फिंगारप्रिन्ट आरो आइरिसआ 15 निफ्राय 17 बोसोर बैसोआवसो आबुं जाहैयो। बेनिखायनो UIDAI आ 15 बोसोर बैसो जायोब्ला आधार बायोमेट्रिकआव फिन आपडेट खालामनांगौनि थाखाय फोसावदों। जुदि फिन आधार बायोमेट्रिक आपडेट खालामफिनाब्ला गोबां जेंनायाव गोग्लैनो हागौ। नंगौ, बेंक एकाउन्टआ बन्द जानो हागौ, सरकारि खाबुफोरखौ मोननायनिफ्राय जानगाराव थानांनो हागौ, बेबादिनो मावख'आरि खामानिफोराव जेंना नुजाथिनो हागौ। दानिया बायोमेट्रिक आपडेटखौ माबोरै खालामनांगौ मिथिनानै लादो। नोंथांनि साखाथियाव थानाय आधार मुं थिसनग्रा मिरु एबा आधार सिबिथाइ मिरुखौ सुलाद ला। नोंथाङा मोनसे सुबिदा गोनां समनि थाखाय आधार सेवा केन्द्रआव अनलाइन लोगो हमनायनि सम थि खालामनो हायो। नोंथांनि गुबै आधार कार्ड आरो गुबुन रोखोमनि आइडि लानानै मिरुआव थां। आधार मुं थिसननाय आपडेट फर्मखौ लानानै आबुं खालाम। बेनि उनाव सासे मावफुं सोद्रोमाया नोंथांनि गोदान आसिनि सिन, आइरिस स्केन आरो फट' लागोन। गथ'फोरनि बायोमेट्रिक आपडेट खालामनायाव जेबो रोखोमनि मासुल होनांनाय नङा। नोंथांनि नाजावनाय स्लिपखौ ला। बेनि गेजेरजों नोंथाङा आपडेटखौ ट्रेक खालामनो नांगोन। नोंथांनि बायोमेट्रिक आपडेट खालामनाया 7 निफ्राय 15 साननि गेजेराव आपडेट जागोन। बेबादिनो नोंथाङा आधार बायोमेट्रिक आपडेटखौ खालामनो हागोन। फैगौ 30 डिसेम्बरावनो आधार बायोमेट्रिक आपडेट खालामनाय समसिमाया थुंगेगोन। जुदि नोंथांनि नखरावबो 15 निफ्राय 17 बोसोर बैसोनि गथ'फोर दंब्ला थाबैनो आधार बायोमेट्रिक आपडेट खालामनानै हो।